चिरांनि भारत भुटान सिमना सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेया गोब्राब जोखोम। थांनाय हरनि 12सो समाव चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय सान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसा गामिनि थागिबि फसन नार्जारी मुंनि सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो सैथ' नार्जारी मुंनि सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। दुब्लियाव माइ नेनो थांनाय समाव आरो दायो काजलगाव JSB देहा फाहामसालियाव देहानि फाहामथाय लागासिनो दं। बेनिनो न'खरनिया गोबां दुखुजों गाबो। खौरां बिजोंनि गेजेरजों जिउ गोमानांनाय आरो जोखोम जानायनि सरकारनिसिम अनसुंथाइ खावलायहरो। थांनाय मोनायाव जादों ओरै 12थासोआव घटनाया। ओमफ्राय माइ नेनो थांदोंमोन। बे माइ नेनायावनो बिसोर उन्दुना थानाय समावनो मैदेरा फैनानै आक्रमन खालामदों। बावहाय सासेखौ जोग्लिलांबाय, ओमफ्राय सासेया खुनुरुखुम सौजानानै खारना गबाय आरो। दा बासिना दं सासेया थैबाय। दा बेनि थाखायनो जों सरकारनिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोनबा हामगौ सानदों। दिनै मोनायाव न'सा नेदोंमोन नामा माइयाव। न'सा नेनायाव मैदेरा फैनानै हरथारै टर्च जानाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाख्रेबनो मोन्दों जाहैबाय। बे गानानै सासेखौ नारनानै सासेखौ आरो गासिनोबाव मोन्दों जाहैबाय थैनायखौ। दा सासेया मोजां बासायनानै दङ, दा थैनाय जाबाय आरो। मा जायगायाव? बे माबा सान्तिपुर कुसुम दैसा। सान्तिपुर कुसुम दैसा। मा नाम जायो? फसन नार्जारी। फसन नार्जारी। ओमफ्राय बेना सैथ' जोखोम जानाया? सैथ' नार्जारी। खयथासोआव जानाय जाथाया? जाथाया 1:30 बाजि होननाय जादों। 1:30 बाजिसोआव जादों आरो जाथाया। माइ जानो फैदोंमोन? माइ जादोंमोन मैदेरा। ओमफ्राय उन्दुनानै गावसोर खेबनिफ्राय टर्च सुदोंमोन नामानो। टर्च सुनाय लोगो लोगो ओइबासिनो होसोनानै दाक्का जानाय जाबाय आरो। नाख्लायनो मोनबाय। नाख्लायनानै ओइबासिनो गादों जाहैबाय मैदेरा। मा गामि? कुसुम दैसायानो जाहैबाय। ओरैनो बेयो बेसेबां बैसोसो जानाय जोखोम जानाया? 33सो थांबाय ना बैसोआ। 33 ना 33 बिदि जाहैबाय आरो। ओरैनो मैदेरा माबैसो फैनायमोन? मैदेरा मासेल' फैनाय। मासेल'? मासेयैनो सानै मानसिखौ जखम खालामजोबदों आरो। सासे जखम जाबा सासे थैनाय जाहैबाय। जोखोम जानायाव ओरैनो मा जायगायाव दुखु मोननाय? दा बेयो सिभिलावनो दङ। बबाव दुखु मोननाय? बबे साइडआव? खर'आवल' दुखु मोननाय जाबाय। औ। ओरै मोखाङाव दं बेलाजोब्बाय। गबाय आरो। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000 399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।